हामबायसै सार जोंखौबो लाफानायनि थाखाय जोंबो माने बेखौ बिराद नायनो गोसोमोन नोंसिनि अननायाव सारमोननि अननायाव जोङो बे दालांखौ नुफैफाबाय ना एकदम बेयावना बे दालांखौ माने नायफैनो मोनबाय ना नायफैनो मोनबाय हेलौ लोगोफोर जोङो भारत हादरनि बयनिख्रुइबो गोलावसिन भुपेन हाजरिका दालाङाव जोङो थांगासिनो दङ बे दालांखौ 2017 नि 26 मेआव बे दालांखौ ओपनिं खालामनाय जादों आरो बे दालाङा धौला आरो शदिया बे मोननैखौ सरजाबनाय मोनसे दालां बिनि लावथाया जाहैबाय 9.15 किल'मिटार जोङो दा अरुणाचल जानानै पासिघाट मेब रयिं जानानै जों बे दालाङाव थांगासिनो दङ बे लामाया हाजोनि लामाजों थांनांगौ जायो रयिं मोनजासिम ओमफ्राय रयिंनि उननिफ्राय जोङो प्लेन लामाजों थांनानै जोङो धौला शदिया अर्थात भुपेन हाजरिका ब्रिजखौ जोङो मोनहैयो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर जोङो फैयै फैनानै जोङो दा दालाङाव जोङो हाबफैजेनबाय बे दालाङा इनायनो गोलाव 9.15 किल'मिटार जों दा दालाङाव आगान होफैबाय जों दा दसे ओंखारनानै नोंसोरनो भिउसफोरखौ जोङो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर बेयो जाहैबाय जोंनि शदियायाव थानाय माने बयनिख्रुइ गोलावसिन भुपेन हाजरिका दालां बियो जाहैबाय 9 किल'मिटार दङ ओमफ्राय जोङो दिनै बेयाव सफैनो हाबाय इसोरनि अननायजों बे दैखौ नायोब्ला हनै बिराद गोथां मार्बल नुलायखायो दैया बिराद जेरैबो नाय ओरैबो बिराद खम गारिफ्रा बिराद खम खारो हेलो सार माबायदि मोनदों दालां बे गोलावसिन दालाङाव फैनानै जिबनाव आं बेखौ नुगोन होनना सानाखैमोन दिनै ओरैबायदि मोनसे सुजुग समायखौ मोनबाय बेखौ नुनानै आंहा जिबनाव मोनसे देरगानाय गोजोननाय मोननाय जाबाय आङो कल्पनायाव गैयामोन बेखौ नुहैगोन होननानै खिन्थु दिनै नुनो मोनमारबाय गावनि मेगनजों आथिंजों थाबायनानैब्लाबो आं बेखौ मोजाङै नायनो मोननाय जाबाय गोजोननाय थादों हामबायसै सार जोंखौबो लाफानायनि थाखाय जोंबो माने बेखौ बिराद नायनो गोसोमोन नोंसिनि अननायाव सारमोननि अननायाव जोङो बे दालांखौ नुफैफाबाय ना हामबायसै सार दे ओमफ्राय जोंनानो आबौआबो एकदम बेयावना बे दालांखौ माने नायफैनो मोनबाय ना नायफैनो मोनबाय बे गासैबो जोंनिया जोंनि जि BBC-निफ्राय मोनसे सेन्टेनारि जुबलि जानो गोनां दङ बे जुबलिनि कनभेनर बिथाङा जोंखौ लानानै फैदों दा बे दालांखौ जोङो बिथांनि अननायजों आरो जोंनि माखासे इसोरनि हाबा मावग्राफोर ज' जानानैहाय बे मोनसे गोलाव ब्रिजखौहाय जों नुफैबाय बेनि थाखाय आङो इसोरखौनो हामबायना बाख्नायसै बेबायदि जों नुफेराखैमोन आंथ' नुफेराखैमोन बेनो एखेबारे इसोरनि आशीर्बादजों नुफैबाय बेनिखायनो आं धन्यबाद होयो जाय इउटुबार हिसाबैहाय माबाबाय बेखौबो आङो धन्यबाद होबाय मोजां मोनदों ना जोबथा बरिया देनां खोन्थानो हासिगोन जिबनाव गोनां फिसा फिसौ बियायं सियायंनो खोन्थानो थाखाय बे मोनसे गिदिर आंनि थाखाय मेम'रि जासिगोन बेयो जाहैबाय बे ब्रह्मपुत्र नामाथो दैया बियो ब्रह्मपुत्र नङाना ब्रह्मपुत्रआनो ओमफ्राय बेखौ हमनोनो हायाखै आं ओरैसो खोला मोनगासिनो दङ ओमफ्राय
ओरैसो फैदों सार ओरैहाय साहा ओरैनिफ्राय फैदों ना आन्दायदों आरोना लकेसनखौनो आन्दायलायो बेयाव फैबा बैयाव मोनसे फिसा दिप बायदि नैबे मोनसे दिप बायदि बियो आबौ हरदा थां आबौ लामायाव दा थां सेन्टिनेरि फार्स्ट टाइम दाना फार्स्ट टाइमाव बिराद नायनो गोसोखामोन दा बिराद गोसोमोन नुफैबायना नुफैबाय दे हामबाय ओमफ्राय नैखौथ' बिराद मोजां नुदों जाहैबाय जायगाखौ ना बेखौथ' आइलेन्ड बायदि बेखौ नुदों आइलेन्ड बायदि नावबो ओमफ्राय साहाया बबेथिं दे साहाया साहाखौ हमनो हादों ओरै दै बोहैनाय ओरैनिफ्राय साहा बायदि जागोन मोनदों ना औ बेनो आंनि बायदिब्लाथ' बेनो साहाया आङो खुसिजोंनो रायजोफोर गाखोनो लुबैलायबाय आं एसे गाखोनायसै गला गोरलै आदा आदा ओंखारब्रा ओंखार माने बेयो गुवारानो एस साइजनि बानायनाय जादों बे दालांखौ एस दैया बिराद गुसु जागोन बियो सिगांनि दै नालाय ब्रह्मपुत्रनि नोंथांमोनहा आं दिन्थिलांबाय थाबावगोन दानाय लावमोन